Welcome back to our channel. Diनै जोंहा मा खालामनो नागिरदों नै नोंथांमोना बेफोरखौ नुनानै माइरं जावनिदों माइरं बैसागुनि जुमाय संनो थाखाय जौ नोंथांमोना सोर सोर रोङो अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय जोङो ट्राइसो खालामनो नागिरदों माने जों बेखौ मावफेराखै आरो बाट मारै मारै खालामगोन बेखौबो जों मोजां मिथिया लासै लासै नोंसिनि थाखाय मावनानै देखायनोसै जोङो दिनै ने मारै खालामो प्रसेसखौ माने गोदोनि दिनाव बैसागुनि सिगां बैसागुआव लोंनो थाखाय गामिफोरनो होनो थाखाय माने जौ संनाय जायो नालाय दा जोंहा बिनि सिगांनो मा खालामखो रेडि खालामखानो नागिरबाय आरो बैसागुआथ' सफैसिगौ बिनि थाखायनो दा नोंथांमोनहा नायलांदो मारै मारै खालामो दानिया थुदो बेनो जोंना माइरंआ बस्थासे ओमफ्राय नैबे एंखुर दोनग्रा नैबे माइगाब दोनग्रा ओमफ्राय नै मालाय सासेया स्टार्ट खालामहांबायानो आरोना आंबो जावनोसै एबार जावग्रा खावसे जावग्रा खावसे जावगोन ना उनाव आग्लायनायखौ जावगोन आङो जानो नै जेन'बा आं रोङोसाब्ला जानो होनखाबाय बे जानो थाखाय नङालै आगै जौ संनो थाखायसो मिथिबाय Two hours later. जोंहा दा मा होनोलाय माइरं जावखांबाय ओमफ्राय हनै सासेया सिबगासिनो र' आं देखायनोसैनो बेलाय जोंना मावथिया मावथि माव बेनो जाहैबाय बैलाय बेलाय आं थांथ'ला दे आं सिनस्रि साबाय जायखिया नैबेलाय एंखुरा गायदांदां थाबायखाबाय बुरिनो ओरैनो हरलाय आखाया मैला जाजोब्बाय दा दुगैनोसै मिनिथार आं नुबाय अलसियानि खामानिया ओइस ग्रोब थाहैबावदोंलै बाव रायजो राजाफोर बे बिराद अलसिया दे आंना खामानिया जोब्बाय नालाय आरो माथो नों गैया नोंसो थिखांखानांगौ दा आं दहाय बुद्रुना लाबोनाया आं बुद्रुना लाबोयाखैलाय दहाय बस्थाखौ आंसो बुद्रुना लाबोदोंमोन दा नै जोंहा संनो रेडि खालामबाय नै दा बैहाय दै फुदुंबाय आरो बेहाय नै आब'आ माइरं सुगासिनो र' आं मोजाङै बेक साइडजों मोजां देखायनोसै आं नोंथांफोरनो बेनो जाहैबाय दै गुदुं ओमफ्राय माइरंआबो नै रेडि दोनखाजोब्बाय होनांसिगौल' उखुन्दैथार सान्दुं गोसायाव जुमाय सावनाया खथ' खस्थ' नै दा जोंना बिब'आ बानायगासिनो जुमाय संगासिनो आरो गाराङा जाला माने आंना
गगा मोननानै रायलायनायानो जाला बुंनो हाला आङो गाज्रि दामोन दे जोंबो संफेरनो रोङा नालाय बेखायनो दैया बाराद्रायदों रायलायनो सुखुलां ओमफ्राय आंनि गारांखौ खोनानानै दामिनि आरोना रायजोफोर आंना गगा मोननानै गाराङा थसेब जादों आरो विश खालाम आंनि थाखाय जाहाथे आंना गाराङा थाबैनो हामथों आं मोजां आं रायलायनो हाफिनथों आंखौ मा रायलायबाय थानायनि सावैदों खोमा सोरबा नंखाथार बे तुमि हो वो ज' आंखौ सावैदों साला आंखौ सावैनानै रायलायहै खालामबाय आं माला मेथाइ जाखुमाया नोंनि बेनो नोंना बैसागुनि जौ संग्राया टटेल 9 केजिमोन 9 केजि माइरंनि जौ विश खालामबानो जाबाय गोदै गोथाव जाथारथों होननानै जों बुंनो सानो जे ओरैबायदि जादोंमोन आरोना जोंना माबानाया दाख्लि जों माइरं जानाया आगोलनिसो दे भिडिअआ माने ओमफ्राय माइरं जानानै जों संखानो नागिरदोंमोन ओमफ्राय एमावा गोखैसोनो जुमाय आलदा संदोंमोन नालाय गोखै जादों आरो ओमफ्राय बेखायनो एमाव नेनो थाखाय टाइम नांगोन आरो ओमफ्राय बिनि गेजेरावनो न'नि माखासे खामानि खालामनांबाय आरो बिनि गेजेरावनो नै आं लोमजानानै ओमफ्राय गगा मोननानै गाराङा जाला बेखायनो भिडिअखौ लाबोनो हायाखै जोङो निमाहा बिबाय नोंथांमोननिसिम आरो रायलायनायानो जालायलांला ओमफ्राय गारांनि थाखायनो औ हास्लायदा आङो गरमानो आरो गाराङाबो थुसिब जानानै होबाय एकदम बेमारि जाहा दै जाननानै दोनबाय ओमफ्राय दैयाहाय जेरै बिमा खोन्थाहरदों बिदि होदों आरो ना बाराखौ जायोना खम जायो मिथिला ओमफ्राय गरमाबो हाला हा दे संबाय नालाय जोंबो ओमफ्राय बेखायनो जुमायानो खामलायलायनोसैमोन अरखौ मोजाङै नायनो रोङाखै ओमफ्राय मा जानांगौ खामनांगौबानो गोराय जागौमोन जों माइरं आदानि खालामबाय होननानै एसेल'सो खामदोंना एसे बुरजा खामदों नामा जाखाथारा नोंनो रोङा साला नों मालाय गोरों हो थेवबाबो ने नों नायनांगौमोन ना अरखौ थाल मोननायखायसो अबेहाय आं गगा मोनदों ओमफ्राय नोंहाथ' एसेबाबो नायनांगौ ना दाबो नायना मिथियाखै बहस करने से कोई मतलब फायदा नहीं है हो चुका है बस रहने दो हो गया अभी आयु मम्मी दा दसे सोरोमहोयो ना मा होनो माबाना अरखौ बोस्रा होनानै ओमफ्राय दा दसे उनाव माबानोसै एरनसै आरो माबाखौ मा होनो बेखौ ओंखामखौ दे होमबा दसे उनाव लोगो मोनसै ने जानायनि थाखाय बोखारबाय ओमफ्राय एसे माने मा होननांगौ बिदिखौ गोथांबो जादों मेगन थादों ओमफ्राय नै बिदि प्लास्टिक होनानै दोनबाय आरो ओमफ्राय खामैनि प्लास्टिकआव एसे दै सारदों दा जोङो ओमफ्राय बेखौ बोखारनानै दोनसै प्लास्टिक सायाव धीरे धीरे खुलाय दे बिनानाव सरि बिनानावलायनो बिब' एसे अननानै मावदो दे खामानिखौ हारसिङै आरे आं लोमजादोंना एसेबो अना आरो नों आंखौ लोमजानायाव आरे जों फार्स्ट टाइम संनाय ना संनो रोङा नालाय माबायाबो जुमायाबो आखाइ थालायलायो नामा सोरनाबा आखाइया माबा गोदै जायो सोरनाबा गोरा जायो ओमफ्राय आंनि आखाइयाबा गोखा जायो गोबाब जायोना गोखै जायो जों सानैजों संनाय नालाय आंनिबो एसे आखाइ दंथ' आं दहाय दालाय आंनो खादौआव हरखायाखैमोन नोंखौ नों जराखै आंनो नङाबा जावख'दों ओमफ्राय
सोरबा सोरबा बिदिनो रोङोबा आरोना खोन्थाहरबानो जाबाय जोंनो बिदि नङा नङा माने मा होनोमोनलाय बे माइरङा मेगन थानाया बिदिया जुमाया गोथाव जायो ना मायो सोरहाबा जाफेरदों नामा आरो जोंनाथ' दा बिदि जाबाय नालाय बेखायनो आरो बे खामनाया मोनामगोन नामा देनां जौ माबा बिदै ओंखारोबा खोन्थाहरबानो जाबाय जोंनो मिथिया नालाय जोंबो नायनोसै माबायदि जायो देनां बैलाय खामबाय बै बेलाय नोंथोरदों प्लास्टिक खामाखैलै औ नै बेलाय नै खामबाय आं खामनायखौसो देखायदों औ ए इसोर देनां जोङो जाव बिखुनजोनो बैसागुआव जौ संनानै लोंहोनो रोंनाय नङा खोमा बिहामजोनि आखाइनि जौ संनाय लोंनो होनबाबो मोनलोंनाय नंला बेस्राबो औ जोंनि फिउचार बिहाव बिखुनजोमोन अजाला बेखौ दा बोखाना गारहरसै माने दा ओरैनो बे दाउस्रिफोरनो होनसै आदै जोंना रेडि जाखांजोबखांबाय एसेल' नांसिगौ माबा मा होनोमोनलाय जुमायखौ माबानानै सिफ्रुनानै गुसु खालामदोनबाय ओमफ्राय दसे उनाव एमावखौलाय एमावखौ मा खालामो औ सरि सिफ्रुना होनसै आं बारा रायलायनो हाया दे थेवबाबो रायलायगासिनो आङो माने रायलायाबानो थानो हाया नालाय जोंना एमावा ओमफ्राय मोनसे खावसे होबाय बिनि जख'खौ नायनानै ओमफ्राय खिन्थु मिन्थिया आरोना बेसेबां होनांगौ ओमफ्राय जोंनि आइया खोन्थाहरदोंमोन आरो बेसे हो मोनसे खावसे हो होननानै मा जाखो ओमफ्राय जुदि जोंनिया खमायद्रायदों ना बारायद्रायदों जाखो जों मोजाङै मिन्थिला नोंथांमोनहासो नुबाय ओमफ्राय खोन्थाहरबानो जाबाय आरो जुदि बेसेबां होनांगौ एक्जेक्टलि जखाया माने माबायदि होयोबा बेसे होयोबा गोथाव जायो गोदै जायो खोन्थाबानो जाबाय नोंथांमोनहा अननानै जोंना एमाव फुनखांबाय ओमफ्राय मा होनो बेखौ फेनलाफिनबाय ओमफ्राय नै नोजोर नाङैनि बानलु ओमफ्राय मा होनो बेखौ हांगार होनांगौनो दा जोंनिया खावसे खामानिया जोब्बाय ओमफ्राय दा जोंना खावसे खामानिया जोब्बाय माखौ मिनिदों बिगारा आंखौ गोसोखांना मिनिफिनदों आं बारा दा जोंना खावसे खामानिया जोब्बाय ओमफ्राय बिनि उनावहाय सानथामसो दोननानै जेला बिदै जायो अब्ला बेखौ मोनसे दुंग्रायाव सोनांगौ ओमफ्राय सोनानै उनाव लाबोगासिनो नोंसिनो उनाव देखायफिनसै बेखौ टेस्टखौ माबायदि जादों आलदा भिडिअ'आव देखायफिनगोन जोङो नेक्स्ट भिडिअ पार्ट 2 आव ओमफ्राय टेस्टआबो टेस्ट खालामनायथोंसै देरसिनफोरा माबायदि जादों ओमफ्राय जुदि थावाखैबा निमाहा होबानो जाबाय एडभान्स बिग्रोबाय निमाहा नोंथांमोनाथ' मोनलोंनाय नङा जायखिजाया आरो दा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लाभ इउ अल